टंग्लायाव साननैनि हाबाफारिजों फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय आरो मावबादाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंग्ला इउएन एकाडेमी फरायसालियाव बड' एडुकेशनेल ट्रास्ट आरो बड' एडुकेशनेल ससाइटिनि जथायै बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय आरो मावबादा खुंनाय जायो। अदालगुरि जिल्ला इउएन एकाडेमी एग्जाम बोर्ड आरो बाथौ एडुकेशन फाउंडेशननि सिङाव थानाय गासै फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो बायदि आयदानि फोरोंगिरिफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव सासे फोरोंगिरिया गुनगोनां सोलोंथाय होनायाव थानो गोनां गियान आरो आयदानि सायाव फोरोंथाय होनो थाखाय बे फोरोंथाय आरो मावबादा हाबाफारि खुंनाय जायो। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बेखेवनानै होनाय दिनैनि बे फोरोंगिरि फोरोंथाय आरो मावबादायाव गं 21 फरायसालिनि गासै 100निबो बांसिन फोरोंगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लायो। दिनै 22/23/2024 खालार जोङो बड' एडुकेशन ट्रास्टनि बेन्दोङाव थानाय अदालगुरि, बाक्सा आरो सनितपुर जिल्लानि इउएन एकाडेमी, बाथौ आश्रम आरो बिएन एकाडेमी प्राइभेट फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरखौ लानानै साननैनि हाबाफारिजों ट्रेनिं लानाय जादों फोरोंगिरिफोरनि थाखाय। आरो बे ट्रेनिंखौ गुबैयै जोङो इंराजि आयदानि सायाव लादों। फाउन्डेसनेल थाखोनि थाखाय नार्सारि, केजि आरो 1, 2, 3 बे मोनथामखौ बिथा खालामनानै आरो जों आसा खालामो बे ट्रेनिंनि गेजेरजों जोंनि फोरोंगिरिफोरा निश्चय फोरोंनायाव हेफाजाब जागोन। आरो दिनै सोलोंथाइ बिथिङाव गोबां सोलायनाय फैदों। बे सोलायनाय बिथिंखौ नोजोर होनानैनो जोङो फोरोंगिरिफोरखौ रोंगौथि होनायनि गोनांथि दं होननानै सानदों। आरो बे थांखियैनो जोङो नैबे 2020 मायथाइनि गिबि सेसनखौ जों दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों गाबोनसिम जों लादों। आरो बेवहाय निश्चय जोंहा फिथाइ थायगोन होननानै मिजिंथिदों। जों बुंबाय दिनै फोरोंगिरि होनना बुंबा माखासे रिसर्सफुल जानांगौ। दा बे बेलायाव जोंनि बर' बिजोंनि माखासे फरायसा फोरोंगिरि बिथांमोनखौ जों नुनो मोना जे माखासे बहाबा बिजाब जेसेबांखिनि स्टाडि खालामनांगौ बेखौ खालामनानै गथ'फोरखौ सोलोंथाइ होनायनि बिथिङाव बहाबा गोरोन्थि जानायफोरखौबो जों नुयो। बे बेलायाव नोंथांमोना माबायदि राहा? बे बिथिङाव जोंबो नोजोर होदों बे बाथ्राखौ। आरो बेखायनो जों बे ट्रेनिंनि हाबाफारिफोरखौ लानाय जादों। आरो फोरोंगिरिफोरा फरायनायनि गोनांथि दङ, स्टाडि खालामथारनांगोन। आरो फोरोंगिरिफोरा खायसे फोरोंगिरि ओरैबायदि जों नुनो मोनदों जे बिथांमोना फोरोंनानै फरायसाफोरनो हमवर्कखौल' गावसोर हरो। खिन्थु फोरोंगिरि हिसाबै जि बिथाङाबो सासे हमवर्कखौ गाव न'आव खालामथारनांगौ, बिनि उनाव फरायसाफोरनो फोरोंनांगौ। बे बाथ्राखौ गोबां फोरोंगिरिफ्रा बेखौ आजावनानै लानो हायाखै। बेनि थाखायनो जों बेखायनो जों आसा खालामदों जे जोंनि फोरोंगिरिफ्रा गावनो सासे हमवर्कनि आखा फाखा जानो हायो। आरो बेबायदिब्लासो फरायसाफोरखौबो जों हमवर्कनि खेथ्रआव इमप्रुभ खालामनो हागोन आरो मोजां फिथाइ थायहोनो हागोन, रिजाल्ट जों लाबोनो हागोन, कुवालिटि जों इमप्रुभ खालामनो हागोन होननानै जों मिजिंथियो। बेवहाय 100नि बारा फोरोंगिरिफोर पार्टिसिपेट खालामदों। गासै 21टा फरायसालिफोर बेवहाय सफैनो हादों। आरो फैबावनांगौ दङमोन, बिथांमोना हयथ' निश्चय माबा मोनसे उसुबिदानि थाखाय फैनो हायाखै। बेनि थाखाय जोङो फैगौ जुलाइ दानाव गरम बन्दनि सेसनाव जों गोलाव समनि थाखाय जों मोनसे ट्रेनिं सेसन लाबावगोन। जोंहा बोसोराव बेबायदिनो खननै खनथाम ट्रेनिं सेसन जायो। आरो गरम बन्दनि समाव जों रेसिडेन्सियेल 7 to 10 days बेफोरबायदि जों ट्रेनिं सेसन लाबाय थायो। आरो बेवहाय जों बयखौबो मोननो हागोन होननानै मिजिंथियो। आरो बेवहाय बयबो बाहागो लाफैयो, मानोना बे समाव बयबो साखाफारा जायो फोरोंनायनि थाखाय।
बिथांमोननिसिम मा वेस्ट खालामो बिथांमोननिसिम आं बेखौनो वेस्ट खालामगोन जे बिथांमोना सासे डेडिकेटेड फोरोंगिरि जानो हागोन इयुन जोलैनो मोजां सोलोंथाइ होनो हागोन आरो गावबो सासे प्रफेसनेल टिचार हिसाबै गावखौ दानो हागोन बेखौ आं मिजिं खालामो নমস্কাৰ মই ডক্টৰ প্ৰতিভা পাছাৰী আগৰৱাল IVF স্পেচিয়েলিষ্ট এট আপোলো ফাৰ্টিলিটি গুৱাহাটী মই জনাব বিচাৰিছো যে মই কোকৰাঝাৰ আপোলো ডায়াগনষ্টিকত 23 মাৰ্চত আহি আছো দুপৰীয়া 12টা বজাৰ পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে আপোনালোকে বুকিংৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইণ্টমেণ্টটো বুক কৰিব পাৰে ধন্যবাদ